गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा रिजिका बसुमतारी। जिल्ला उदालगुरि, लासो खावरां, गामि सन्दना आरो बादाय नं 12। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै बिजाब फरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि थामथि दिंखन बिबुंथि लाखिनाय आयदायाव आंनि लाखिनो गोनां आयदाया जादों बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जागायबाय। बर'नि गिबिसिन आरो गोथार धोरोमानो जादों बाथौ धोरोम। बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर' माहारिनि गुमुरखौ सिनायथि होनो हायो। बर' माहारिफोरा गोदो गोदायनिफ्रायनो सिजौखौ धोरोमनि नेरसोन महरै आरो बाथौ धोरोमनि आसार खान्थि, हारिमुवारि आसार खान्थि आरो बर' हारिमुनि गुबै दामजुफोरखौ लाना सोलिबोदों। बेनिखायनो बाथौ धोरोमा बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा, लोगोसे बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हानायनि मोनसे गोथार राहा लामा। मोनफ्रोमबो जिब जिबि, बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ बिजिरना नायोब्ला नुयोदि बेनि गुदियाव मोनसेबो नागारजायि मोनबा बेसादनि एबा मुवानि थुबुर दं। बेनो जादों हा, दै, बार, सान आरो अख्रां। बे मोनबा मुवानि गेजेराव बबेबा मोनसेया खहा जायोब्लानो बुहुमनि गासै जिब जिबि, बिफां लाइफांफोरा थांनानै थानो हानाय नङा। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइया बे मोनबा मुवानि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों आरो बे गोथौ गुमुरखौनो जों मोनबा गोथौ एबा बाथौ बुंनाय जायो। बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमा मिथिंगाजों गोरोबनाय। मानोना जों बाथौ होनोब्ला मिथिंगानि मोनबा गोहो हा, दै, बार, अर आरो अख्रांनि जथाय थाथायखौनो बुजियो। बाथौ धोरोमा दोरोङारि। मानोना बे धोरोमखौ बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदोंब्लाबो दासिमबो बाथौ धोरोमा माब्लानिफ्राय आरो बबेयाव जागायजेनखो बेनि जेबो गुमुर संदाननानै मोननाय जायाखै। थेवबो जों बिनि सोमोन्दै दोरोङारि बिथिंजों सावरायनो हायो। बाथौ धोरोमनि फुंखा महरै बर'फोरनि गेजेराव गोबां गोजाम सल'फोर मोननो हायो, जेरै गसाइ आरो मानसिनि जोनोम सल', बुहुम सोरजिनायनि सल', खेराइ जोनोम जानायनि सल' आरो दामग्रा देग्रा आगजुनि जोनोम सल'। बेनि अनगायैबो बाथ्रा बुंनाय, आरज, मेथाइ आरो मोन्थोरफोरबो मोननो हायो। बेफोरखौनो बाथौ धोरोम सिबियारि सुबुं सोदोमस्रिनि फुंखा होनना बुंनो हायो। बर'नि धोरोम बाथौ धोरोमनि मोनसे मख'जाथाव बाथ्रा बुंनाय एबा मोन्थोरा जादों सिफुं गरं गरंबा, सिजौनि सिरिया सिरिबा, थाइगिर खङा खंबा, बर'नि आसाराबो आसारबा। बेनि गेजेरजों बाथौ धोरोमनि सानथौ आरो बर'फोरनि आसार खान्थिनि बाथ्राखौ बेरखांनाय नुनो मोनो। बाथौनि बान्दोआ जेरै बान्दोबा, बिदिनो बर'नि आसाराबो आसारबा। बेनो जादों जोनोम आसार, दै सारनाय आसार, हाबा आसार, गोथै गारनाय आसार आरो बान्द्रा आसार। बेफोर आसारा नेवसि जायि बर' समाजाव गोदो गोदायनिफ्रायनो धोरोम महरै सोलिबोगासिनो दं। बेनि सायाव सोनारनानैनो बर'नि बाथौ धोरोमनि बिथाखौ दिदोमै लाखिनो हायो आरो बेफोरनो बर'नि बाथौ धोरोमनि एंगार हायै गुदि फुंखाफोर। बाथौ धोरोमखौ बर' हारिनि जारिमिना मिथिहायै समनिफ्रायनो फालिबोनाय मोनसे गोथार धोरोम होनना मिथिनाय जायो। गोदो गोदायनि गुणी गियानि गोरों गोरा माखासे गुरुफोरनि मावलांनाय खामानिफोरा बर' सोदोमस्रिनि गिबि धोरोम बाथौ धोरोमखौ बर'फोरनि गेजेराव फोथांना लाखिनायाव गोबां हेफाजाब होलांदों। बाथौ धोरोमारि सुबुं समाजनि गेजेराव सानसुमै सानथौगिरि, सायख'गिरि, सुजुगिरि, रनसायगिरि, महरगिरि धोरोम गुरुआ जिदाइनसा जोनोम मोनफैदोंमोन, जायखौ जों बाथौ बोराइ बुंनाय जायो। बिसोरनि बिसिफोराबो साफा साफा समब्रा समब्रि गियान गोनां आइजो जोबमोन। बिसोरखौ जों बाथौ बुरै बुंनाय जायो। बिसोरनि अननायावनो दिनै जोंनि बर' सोदोमस्रिया बुहुमाव मोनसे हारि माहारिनि महर मोननो हादों। जोंनि गेजेराव धोरोमारि सोलोंथाइ, आबाद मावनाय, दानाय लुनाय, मोसानाय मुसुरनाय आरो न' बां लुनाय बायदिफोराबो जोंनि धोरोम गुरु बाथौ बोराइ आरो बाथौ बुरैमोननि सोरजिना होलांनाय। गोदो गोदायनि मुगायावनो गाहेला महरै मोनसिनसिन बोराइ मोनसिनसिन बुरै मोनहा
जोंनि गेजेराव उजिफैनानै सोरजिसुमा संसारनि सानथ्र'हायि सोरजिनि सान्थौखौ आरो गुबुन गुबुन सान्थौफोरखौ संदाननायजों लोगोसे जोंनि बाथौनि गुदि सान्थौफोरखौ संना होलांनानै बर' हारिखौ मोनसे आलादा धोरोम सिबियारि महरै बाथौ धोरोमनि बिथाखौ जोंनि गेजेराव गायसनना गालांदोंमोन। बाथौ धोरोम सिबियारि बर' सुबुंफोरनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो माखासे फोरबोफोरा खुंजाबोगासिनो दं। बेनिनो माखासे मख'जाथाव फोरबोफोरा जादों खेराइ फोरबो, बैसागु फोरबो, मागो फोरबो, माइनाव फोरबो, आमथिसुवा फोरबो आरो ओंखाम गोरलै जानाय फोरबो। बिनि मख'जाथाव खेराइ फोरबोआ जोंनि गेजेराव बै समनिफ्राय नुजाफैदों जेब्ला बिहामजो मंलिखौ नागिर नागिर फाग्ला बादि जालांनाय जाराया खाम सेरजा सिफुं दामनानै खेराइनांगौ होनना सिमाङाव नुनाय बादि अखाफोर दानसोरां हराव खाम सेरजा सिफुं दामना जाराया खेराइनो लानायसै। अब्ला खाम सिफुं सेरजा देंखो खोनानानै बिहामजोआ दौदिनि जानानै खेराइ मोसाफैयो। बे समनिफ्रायनो खेराइ फोरबोआ जागायजेनदों होनना मिथिनाय जायो। बाथौ धोरोमनि गोथार आसार खान्थिजों सरजाबनानै बर' माहारिया आलो गोजोन रायजो जानो हानायनि लामाखौ मोननो हायो। बाथौ धोरोमा जों बर' माहारिनि इसोरखौ मोननो हानायनि मोनसे राहा लामा आरो इसोरखौ मोननो थाखाय इसोरखौ सुंग्रि हरनायाव जोंखौ गोथारि आसारि आरो दौरि आफामोनहा हेफाजाब खालामो।